खुलुमबाय गाइसमोन आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय बिश्वकर्मा फुजा आरोखि बे बिश्वकर्मा फुजाखौ लोब्बा लाखिनानै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजांखौ हास्थायनानै बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। आं दिनै दाबसे जायगायाव थांगोन आरोखि लेंहरदों बेयाव हांसो बेदर जानो होननानै आरोखि हांसोनि पार्टि जासिगोन जाहैबाय। ओंखायनो थांनोसै आंना एक्ट्रिसखौ लाफानानै सानैजों थांनोसै आरोखि बे जायगायाव। बेनिफ्राय सङै खावै जाबोनांगौनो नोंथांमोनहाबो आंजों थुफादो माबायदि संनाय खावनायफ्रा बिदिनो गेसजों नङा जाहैबाय माबाजोंसो बनजों संनानै जानांगौनो। बुरजा बुस्थु नालाय एसे बनजों सङोबा एसे गोथावसिन जायो जाहैदों। ओंखायनो नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय आरो इन्टारेस्टेड दङबा आरोखि खावलायहरनाय थाबाय। दे बिदिब्ला आंजों थुफादो। मा फुजा मोनलाय बे लहा फुजा बिश्वकर्मा फुजानि हांसोखौनो होबाय दै रायजोफोर लुबैनाङा होबाय। नै हांसोआ नैयावबो दंबावो आरो नैबे माथाम बुथारखांबाय नैयाव नै आरो मानै दंबावो गासै माबामोन बारा जाया आरो जोङो। सोर सोर हांसोखौ गोथाव मोनो एसे खोन्थाहरदो दे आरो माजों जायोबा गोथावसिन जागौमोन। जोंना माबाजों जानाय जागोन बियो खुमब्रा बोराय 2 बोसोरनैनि खुमब्रा माने बेजों 2022निमोन आरो खुमब्राया बिराद गोथाव जाखागोन बायदि मोनखादों। जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय गाइसमोन। थावखौ होबायलै मोजांनो होबाव थाव होबाव लगाव आं बेखौनो सानदों मा घान्टि बुङो मा फुजाफोरसो होयो। मोनजाबायहाय ससे माबाखौथ' लाबोआखै गोजाया लाबोदों। बानलु गोथां थांलाय थाइथामसो 6थासो लाबो। कैसा आ रही है ऐसा ना दिया होल कुमुरा লগত আৰু হাঁহৰ মাংসৰ লগত টিং টং কব মাংস লগত খাব কি বনাইছে এইটো হাঁহ মাংসৰ লগত খাব টিং টং।
फाइनालि गाइसमोन कालारा जाबाय जानायनि लामायाव दा बायदियाव हांसोआ जानाया माने एसे माबा नालाय मा होनो एसे मोनामो नालाय नोंथांमोनहाबो जुदि माब्लाबाफोर नैबे आन सिजोनाव दा आन सिजोनखौनो होननांसिगोन हांसोआ आन सिजोन समाव जुदि जायोब्ला नारें बिलाइ हो आरोखि बे गोदान फर्मुला नङा बे गोदोनिफ्रायनो फर्मुलाखा नोंथांमोनहाबो हो आरोखि दै हांसोआ दा आन सिजोन बायदि जानाया जेब्ला जोङो जायो होनबा बै माइ जेब्ला ओंखारो अब्लासो बांसिन जायो नालाय बे सिजोन होनजायो आरो दा खिन्थु आन सिजोन नंखायनो हांसोआ एसे मोनामो दाबायदि समाव नोंथांमोनहाबो नारेंनि बिलाइखौ हो आरोखि बिलाइ अब्ला हांसोनि मोनामनाया गैया जायो गोथावसिन जायो नोंथांमोनहाबो होनानै जा इउटुबार मानुना उफाय नाय नै रायजोफोर जानाय जाबाय नै नैबे जाहैबाय एकदमबारे दहाय माबा संनाया नैबेनो दे गासिबो आं सानायखौ आं लालाबाय थाला बिथिं माखासेबो जादों खानासो जानाय जाबाय नालाय बिदि आरो नैबे आरो आं माबा माबिफोरबो लाया नालाय सोरबा सोरबा माबा माबि लादों आरो खायासो लारि लारि हरि हरि लरि लरि सबे हामाखौ লগত খাই আছে লৰি লৰি Mokana jalan mesin kita jalan. दे जादो थाब थाब जादो ए खामफ्लाय लां खामफ्लाया खामफ्लायफ्रा गावबा गाव हांसो माबा नै मानसिफ्रा बुरजा नालाय Jalan. Tidak, guru seperti itu nih di bayar. ini মাংসই আছে আৰু ক'ত শুকান মাছ খাব নেকি Oke.